नङा आंनो गेलेया होननानै बुंखाबाय आं गेलेया एक नम्बराव ना आं गेलेया होननानै बुंखाबाय नालाय दा सेकेन्डआ सोर फैनो खाम्फा बरगयारी बे मोनखागोन ना गतिके आं वेलकाम खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा जे खाम्फा बरगयारीखौ माने बेनो टिकेट होबाय आं माने गोरबोनिफ्राय वेलकाम खालामदों खाम्फा सारखौहाय बिराद मोजां मोनदों दिनैहाय खाम्फा सारा टिकेट मोननायनि थाखायहाय औ आं मोजां मोनदों खाम्फाया मोनबाय आं बेखौ आंनो हगारनानै होबायबा आंनो हगारनानै होखाबायबा आरो सोर दंबावो आच्छा बायद' दिनैहाय बेसेबां सुबुंफोर जगदान जादों बिपिएफ दोलोआवहाय साबैसे मानसि जगदान जाया दिनैहाय आंनो खोन्थानाय मथेबा 700 कत हইল जयनिं 700 साबैसे मानसि जयनिं जाया बायद' हा साबैसे मानसि जयनिं जाया दिनै बायद' दिनै 700नि गोजौआव दं 700नि 700 औ प्लास नै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडी र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।